दिनै आंनि थाखाय मोनसे गोजोनथाव माने दिन मानो होनब्ला आं राजखान्थि बेलायाव फैनानै दिनै आं नमिनेसन होनो थाखाय आं मोनसे खाबु मोनदों आरो जोंनि हाइकमान्डआ बिथांमोना आंनि सायाव बिसास खालामनानै आंनो टिकेटखौबो होदों आरो जों दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय गासैबो दोलोनि मावथिफोर आरो जोंनि बे जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि 7 जन केन्डिडेटआ एखे लेगेनो जों नमिनेसन दाखिल खालामबाय आरो आंहा मोनसे बिसास दं आंखौ भैरबकुन्द समष्टिनिफ्रायनो आंखौ रायजोफ्रा आंखौ इलेक्सन गेलेनो होदोंमोन बेनिखायनो आं दिनै रायजोनि खाथाराव आं इलेक्सन गेलेनो दिनै आग बारायदों आरो दिनै जों नमिनेसन दाखिल खालामनानै जों दिनै गथायबाय रायजोफोरा आंखौनो इलेक्सन गेलेनो होदोंमोन आरो रायजोफोरनि आङो गांनाय उखैनायखौ आङो मोनफ्रोमखौबो आं सुफुंनो हागोन होननानै आसा दङ आरो जोंनि बिटिसि ओनसोलनि बिटिसिनि रांखावरिनि अनगायैबो आङो स्टेट सरकार बा आसाम सरकारनिफ्राय लाबोनानै आंनि भैरबकुन्द ओनसोलाव आं जौगानाय खामानि मावगोन होननानै आं मोनसे थांखि लादों बारग' मन्थ्रिया जोंनि 20 बोसोर जोंनि बे उदालगुरियाव समष्टियाव बिथाङा सासन खालामदों आरो दिनै डिपुटि चिफ जोंनि 5 बोसोर सासन खालामबाय बिथांमोननि मावनाय दांनायखौ गासैबो रायजो राजाफ्रा मिथिखायो बेखायनो आं जेबो बुंनो गोनां खोथा गैया मानो होनब्ला आं जाबाय बिथांमोननि मावनो हायै खामानिफोरखौ आं मावनो होननानै थांखि लादों आरो रायजो राजाफोरनि जिखिनि गांनाय उखैनाय बेखौ आं मावफुंना होगोन होननानै सानदों मैया बारग' मन्थ्रिया बुंबाय थादों नोंथांखौ बिराद माने फैसा गोनां मानसि आरो बे फैसाजोंनो बायगोन होननानै मैया बुंदों आङो माने फैसाजों आं इलेक्सन गेलेनाखै आंजों लोगोसे रायजोफोर दं रायजोफ्रानो आंखौ खावलायनायखाय इलेक्सन गेलेनो होदों बेखायनो आं रायजोफोरनि सायाव आरो मोनसे बिसास दं रायजो राजाफ्रा एबार भैरबकुन्द समष्टियाव पदम फुल बारगोन होननानै आं आसा दं देरहानायाथ' एकदम 100% सियर मानो होनब्ला रायजो राजाफ्रानो एकदमबारे दा बर्थमान भैरबकुन्द समष्टियाव बयबो उत्साहै बयबो रंजानाय मोनदों